खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आं दिनैनि अबस्थाखौ आं खोन्थानो लाजिनाय मोनदों। थेवब्लाबो लाजिबा बांसिनब्लाबो रायजो राजानि सिगाङाव आं अनसुंथाइ बिनो नागिरदों। आं मोनसे समाव NDP आफादनि केडारमोन। दिनैहाय आं प्रेसार स्ट्रकआव गोलैनानै दं। आं दाखालिसो गुवाहाटियाव ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन, खिन्थु फुरा जाबोआखिसै। आरो थांफिननांगौबो। बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव आङो खुलुमनानै आखाइ खबजोबो आरज गाबनाय थाबाय रायजोफोर। दा नोंथांमोना जोंनो जा हायो आंनो बे बेमार नायजानो थाखाय आंनो अनसुंथाइ बिनाय जादों आं नोंथांमोननि सेराव। आरो लोगोसे जोंनि दानि डेपुटि चिफ गबिन्द सार बिथांखौबो आङो गुरैयै बार खावलायनाय थाबाय, जाहाथे आंखौ नायहरो। गोदोबो आं नोंनि आन्दारावनो आङो अनेक दुखु खस्थ' मोनबोबाय। नोंथांनि आफाद दैदेननायावनो आं नोंथांखौ हेफाजाब होनायावनो अनेक दुखु खस्थ' लाबोनो गोनां जादों। जेब्लानोखि 2008आवहाय आफादा जेब्लानोखि ओरै जायो, थेवब्लाबो जोङो नोंथांखौ नागारालासिनो नोंथांजोंनो जों थानानै खामानि मावबोदोंमोन आरो दिनैसिमबो मावबोबाय थादोंमोन। नै दा दिनै बेफोरबायदि अबस्था सफैबाय। बेनिखायनो सार गबिन्द सारखौ आङो खुलुमनाय थाबाय। एसे नायहरदो, अनहरदो। सारखौ जोङो खुनुदिन नागाराखैमोन आरो दिनैबो नागाराखै, दाबो दंबाय थायो। आरो गोदोबो जों बिदिनो बरबरि केम्पखौ जोङो नोंथांनि नामावहाय जोङो उसुर्गा होनानै जेब्लानोखि जोङो बे केम्पखौ बेंनानै लाखिदों, होमब्ला आंनि बेहाय फुरा माबा दं। बेनि थाखायनो सार गबिन्दनिसिम आङो खर' गंग्लायै आङो खावलायहरनो सानो, जाहाथे नायफिनहरो थाबनो आंखौ, जाहाथे गुवाहाटियाव थांनो हानायनि बेब'स्थाखौ खालामहरो। बेनि थाखाय आं सार गबिन्दनिसिम आङो रोजा रोजा गाबख'हरनाय थाबाय।